खुलुमबाय बर' खौरांनि रादाबखौ फरायदों आं मनिल दैमारि बे समाव बर' खौरां मोनसे रादाब होनो नागिरदों बे समाव दं आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कुमारिकाटा पलासगुरियाव दङ बे समाव आङो बड'लेण्ड रादाबनि बिथां देरहासार नार्जारि आरो बिथां अजय मोसाहारि बिथांमोना बे दुखुथिया नखरफोरनो बिथांमोना अनसुंथाइ होदों बे अनसुंथाइ होनायाव बिथांमोना जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायो जों बिथांमोननिफ्राय एसे मिथियो आदसा बड'लेण्ड रादाबनिफ्राय देरहासार नार्जारि आरो अजय मोसाहारि बिथांमोना दिनै गोरिब नखरफोरनो बिदिनो मा अनसुंथाइ नोंथांमोना आदसा जोङो बड'लेण्ड रादाब चेनेलनि जानानै जोङो अजय मोसाहारि आरो आं जेनेबा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कुमारिकाटा ओनसोलनि फालासगुरि आरो सनालिपारा गामि बे गामि दरनायाव जोङो 60सो नखरनो जोङो माइरं सेरनै आरो दालि आधा केजि थाव संख्रि साबोन बेखिनिखौ जोङो जि हायो अनसुंथाइ होनो होननानै सिगांबोनायखौ जोङो दिनै मावबाय दिनै जोङो जाय बिथांमोननि नखराव जेनेबा खेथि गैया बा नखराव गथ' गोरलै गोनां सोलिनो थाखाय खस्थ' जेनेबा खामानि मावनो हायि बेफोरबायदि नखरनो जोङो होफैदों लोगोसे दिनैनि समाव लकडाउन बे 21 दिन बन्द'आव गोबां नखरफ्रानो गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों जाय बिथांमोना दिन हाजिरा मावनानै जाबोदोंमोन बिथांमोना दिनै गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों मानो होनबा बिथांमोना खामानि मावनो मोनाखै बिथांमोना दिन हाजिरा मावनानैसो दिहुनोमोन गावनि जानाय आदारखौ नाथाय बिथांमोना दिनै दिन हाजिरा मावनो मोनैयाव बिथांमोना जानाय लोंनाय गावनि आदार दिहुननायाव गोबां जेंना जानो गोनां जादों बेखायनो जोङो जि एसे हायो गोजौनि सरकाराव थानाय बिथांमोनाबो जेनेबा आसाम सरकारा खावलायदोंमोन जेला जेनेबा सरकारि बिफाननिफ्राय जाय साख्रि मावनाय दङ बिथांमोना नखरबा सहाय खालामनो थिननाय थिग बेबायदिनो जोंबो बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय जि एसे हायो दुखुथिया नखरनो अनसुंथाइ होनो होननानै जोङो अजय मोसाहारि आरो आं जों सानैजों 5,000 सानैजों फैसा कालेक्सन खालामलायनानै जोङो दिनैनि बे दालि माइरं थाव संख्रि साबोन बेखिनि अनसुंथाइखौ होनो होननानै जोङो सिगांबोदों सान भारत सरकार आरो आसाम सरकारा 26 सान लकडाउन फोसावदों बे लकडाउन फोसावनायनि गेजेरजों दिनै गोबां नखरानो माखासे जेंनाजों भुगिनो गोनां जादों जायनि जाहोनाव माखासे खामानि मावना बाहेरायाव खामानि मावना जाग्रा सुबुंफोरा सोर अबावबा हाजिरा मावनो होनबाबो हाजिरा मावनानै दिन हाजिरा मावहैनो हायाखै अबावबा सोरबा गारि सालायग्रा मानसिफोराबो गारि सालायनो होनबाबो गारि सालायनो हायाखै आरो सोरबा बिदिनो गोबांथार थेला बोनानै जाग्रा बिदिनो खामानि मावना जाग्रा बिथांमोना बे देरहासार बियानि फिसाया बड'लेण्ड निउसनिफ्राय जा मोजोमसे माइरं एबा दालि बायदिसिना होफैदों आं बेखौ नाजावनानै बियानि फिसा आरो अजय बिबोनांमोना अननानै जोंनो होफैबाय बेखौनो जों गनायनानै लाबाय न'निफ्राय ओंखारनो हायियाव देरहासार नार्जारि आरो अजय मामोन मोसाहारि बे गथ'फोरा होफैनायखौ आं लाखिनाय जाबाय माइरं दालि थाव साफोन दा बिसोरनि अननायाव आं होफैनायखौ गोजोननाय मोनबाय आरो गोजोनथों सोरबाफोर होफैबावबाय नामा बेबायदिनो होफैयाखै बिथांमोना फार्स्ट ना बिसोरनो फार्स्ट बिथांमोन सोलिनायाव माबोरै सोलिबाय दं आथिखालाव दा जोंना बन्द'नि समाव सोलिनायाथ' जोंना आरो उफाय गैया खस्थ' ना हाल खदालबो गैया दा बेबायदि गुबुनफ्राबो जुदि होफैयोबा मोजां जायोना औ मोनोबाथ' जों मोजां जोंहाथ' हाल खदालबो गैया ओरैनो हाजिरा मावनानै जाग्रासो आरो गथ' गथायफोरा ओरैनो साबैसेसो दं गथ'फ्रा फिसौफ्रा सानै फिसाला गेदेरा सानै उन्दैया सानै हिनजावसा सासे हौवासा सासे बेहाबो हौवासा सासे हिनजावसा सासे दा बे बन्द'नि समाव जा देरहासार आनैसोआ बियानि फिसाया जोंनो अनसुंथाइ होदों बे अनसुंथाइखौ जोङो गोसो गोथारै आजावना लाबाय दा जोङो गैयि हिसाबै दा बियानि फिसाया अननानै जि एसे खस्थ' खालामनाय मोननाय बेजोंनो जोंनो एसे दान होबाय बेखौनो जों आजावना लाबाय बे बन्द'नि समाव माबायदि सोलिना दंमोन खस्थ' सोलिनानै दं आरो बिदिनो हाजिरा खामला मावनो मोनैयाव सरकारनिबो जेबो होआखै नामा बिदि अनसुंथाइ सरकारनि बे कुइन्टेलाव ओरैनो फ्रि मोनदों आरो